थांनोसै लोगोफोर नै मैगं लायनोसै बाजाराव मा मैगं मोननाय जायो नायनोसै लाबोनाय जायो। जोंनि दादगारि भुटान बर्डारनि बिस्थिबार बाजारा फुंनिफ्रायनो मोनाजासिम जायो लोगोफोर। बिसोर उन्दैफोर नुनाया दखानाव थायो, गस्ला दखाना बन्द जाहांबाय, सामानफोर जुलाबायजोब्बाय। नै 5:30 जाबायमोन टाइमा। बिसोर गासैबो उन्दैफोर दखानाव थाजोबो। 사자가 뭐야? 사자가 뭐야? 봐봐, 사자씨. 돼지 사자가 왜네? बानलु लाबोबाय, कफि थोबनै, मुला दरसे, गाजर मोनसे, सामब्राम गुफुर, नैबे मटर, सेम्पु, क्रिम, नैबे आलु, नैबे बेदर दा मोनानि खायद, ओमफ्राय नैबे जाहैबाय मोदोमनि ससमा। बेनोसै